Kokti salo dolai hangkor bai khobjak Cholengta town hall nogo 49 chamunu Tipra Motha block committee ni luaji mungbai board level worker workshop panda khaijaka panda o phai manjak phaikya TTD se hapangni charifang okra borom ganang Punochandra Jomatia TTD se hapangni a bedik ni mantri borom ganang Rajesh Tripura working president Hollywood Chakmano khobui Tipra Motha ni adong rok जों Tipra Motha लराय खायसिनाय Tipra Motha जोंबो इलेक्शनाव बादायनाय Tipra सारनि बागै जोंनि दफानि बागै होनो जों पाइ थाखा गोबां मा आमसायना जों पाइ थाखा मेजरिटी नर साराय माखाना साराय थांनाय सुरमा इलेक्शनाव लास्ट जे इलेक्शन बाय इलेक्शनाव आफुरबायके जों एक मास से गाया 15 दिन बिसिगो कायसा जनरल सीट SC रिजर्व सीट ओ जगह से जों Tipra Motha रिजनल पार्टी गई अबनो Tiprani इतिहास पहिला कायसा रिजनल पार्टी SC रिजर्व सीट जनरल सीटो बसावै जे SC रिजर्व सीटो बसावै जों 12,000 वोट मामनि सेकेंड पोजीशन CPM हाय कायसा पार्टी Tipra राज्यो 25 বছর 35 বছর শাসন খাইनाय अमहाय पार्टी न सिं मेसिने कलाङो सेकेंड पोजीशन के सिनि बागै बिराद बेपार ननि बिसमा गोबां बरक वान सप्लाय दंखना जों सुरमागो सिनि थामनि सिनि बागै माइनास पॉइंट बा जों बसकां रगो बादै पादे पाइनो पाया माहाय गोबां बरक कन्फ्यूजन गोबां बरक न्यूज न यूट्यूब रो मोबाइल रो सिनि लेदार को आमै सागाबले नाय दं खापको पहिला माना सापायका किसा बांग्ला बैसा दिने आं बांग्ला बैसाने पहिला ना सासा बखाना रिग्लियाना कपर बै सामने यागुलो आं बांग्ला बैसानाय ओके उलोखे बक न्यूज नायाव थाकाको जे लाइव नाय तो माने काउंटिंग पायाव थाका हैने जेनियाबो पाया हैने ता खाकादि 15 दिननि बिसिङाव जों जुदि असुपुर पार्सेन्टेज देलामा अंके बसकांगो सिनि 5-6 मास याक दंगो जों सुरमाहाय कन्स्टिट्युएन्सि बो अबयसे Tipra Motha कप्लायनाय अब सिनि ग्यारान्टी अमहाय न जों 20 ता सीट बाय जों तंगलाक 20 ता सीट जों जों फाइट खायगलाक सिनि बुबाग्रा साकलाय रजाक पहिला 35 ता ताबो हिंखाय सुरमा इलेक्शननि उनाव हिंखाय 40 ता ताबो विलेज कमिटी बुर बसकांनाय विलेज कमिटी बुरनि परेयाव 40 तानि 60 ताबो होय थामानो 60 ता जागाबो जों बासामानो इंगाय बसकांगो विधान सभागो गोबां बरक आके वाडा माने जे रिजनल पार्टी रो कैसा आंचलिक दल कोनो दिन त्रिपुरा राज्य सरकार सलामाया जे कोनो पार्टी बे नेशनल पार्टी बे एलायंस मावगो हिनै असम्भव माने मंसाबो करे ताखुक ताय बुकुकजों थांनाय एडिसिया केबो वान सौकिया जे जों एडिसिया जों मेजॉरिटी जों अंनाय हिनै जों मेजॉरिटी को कैसा मास बाय तामा चिनि बिसको असम्भव दं जे ता ग्यारान्टी दं उंया हिनै फाइनाय विधानसभा जों Tipra Motha सिंगल जों सरकार सलामाया हिनै कैसा से ग्यारान्टी दिरमानो कोनो पार्टी नि लीडर्स केबो ग्यारान्टी दं मैया जे जों Tipra Motha रिजनल पार्टी फाइनाय विधानसभा बासाबो सिंगल सरकार सलामाग लागले जों फागु सिंगल सरकार सलामाय मानो केताबो दरकार चिनि बिसिंगो सिनि जे लीडर नि बिसिंगो वालाया सोलाया किसा कैजारो अंलाया जों बसे कागलाया अबाय जे जों मावनाय ताजे जिनि बरम गनां दले डिस्ट्रिक्ट नि Tipra Motha प्रेसिडेंट Rotis Tripura जिनि प्रेसिडेंट साहब साइकल थाकबले जिनि ओ एरिया को वोट परसेंटेज तमने सिनि Tipra सारनि कोनो दिनो एमहाय ता सालायदि आनि कैसे कोइमो ननि थाने तंगे जरो जिनि रिया जिनि त्रिपुरा जिनि देवरबा और हके आमरा चाकमा वोट चाकमा हैने जों जतो से थाइसा मावनाय जों जतो से एकता मावनाय तानि इंगे सिनि जतोनि समस्या एगोय